लोगोफोर नोंथांमोनजों फिन बी बॉयसनि भिडिअ लाबोनायाव जा बायदि कमेन्ट्स लिरदों बेनि सायाव फंनैसो बुंनो थाखाय आं बे भिडिअखौ लाबोबाय। गिबियावनो आं बेखौ बुंगोन, आं बहुत साधारन सासे इउटिउबार आरो आं जाय बाथ्राखौ आंनि इउटिउब चेनेलाव बुंदों आं बेयो आंनि बे भारत हादर भारत बिमाखौ मोजां मोननानैसो बेखौ बुंदों आरो बेवहाय सासे बर'नि नायल' जाल' गेदेर इउटिउबारखौ अपमान खालामनो थाखाय जेबो बाथ्रा बुङाखै आरो आं बेबायदि बुंखायाबो। मानोना जाय बाथ्राखौ आं बुङो बहुत सालिजारि नायनासो बुङो। आंनि भिडिअआव नोंथांमोना जाय बाथ्राखौ नुदों बै बाथ्राया आंनि भारत बिमानि रैखाथिजों रिलेटेड बे बाथ्राखौसो आं बुंदों। जुदि आं बुङोबा जुदि नोंथांमोना जाय काश्मीरनि बाथ्राखौ दिनै ससियेल मिडियाआव नुदों बेखौ आं दुर्भाग्यजनक होननासो बुंगोन। मानोना नोंथांमोना मा बिदिब्ला दासो बी बॉयसनि भिडिअ नुनासो मिथिदों नामा जे काश्मीरनि मानसिफोरनि साननाया मा? अब्लाथ' बहुत बेग जानानै दंमोन जे काश्मीरनि बेकग्राउन्डनि सोमोन्दै नलेज गैया। काश्मीरनि मानसिफोरा मा सानो बेनि सायाव नलेज गैया। काश्मीरनि मानसिफोरनि डिएनएआव मा दं बेनि जेबो नलेज गैया। नोंथांमोना बे बाथ्रा गोसोआव लाखि, बे बाथ्राया रियेल जे मानसिफोरनि साननाय हनाया चेन्ज जानो सोरनिबा इनफ्लुएन्स नांगोन बेवहाय। काश्मीरनि मानसिफोरा दिनै खुला खुलि मानो बाथ्रा बुंनाया जे जोङो माने बे खामानिखौ पाकिस्ताना मावदों, बे खामानिखौ मानो भारत सरकारनि जानानै बिथांमोना बाथ्रा बुंनो हाया? मानो बिसोरो पाकिस्ताननि सापर्टआव बाथ्रा बुंनाया इन्डियानि सापर्टआवबो मोजाङै बाथ्रा बुंनो हाया? मानोना जाय जायगायाव अरायबो दावहा जाबाय थायो, जाय जायगायाव सोरांबानो मानसि गावथारनाय नुयो, जाय जायगायाव आर्मिनि मुभमेन्टआ ओरैबायदि गोबां, जाय जायगायाव सिकिउरिटि फर्सेसनि सिस्टेमा ओरैबायदि माने टाफ, बै जायगानि मानसिफोरा कि माब्लाबा जानो गोसोआव शान्ति मोनगोन? मोना निस्सय। नोंथाङा जाय हा दखराव थायो, जाय जायगायाव थायो, बै जायगायाव ना नोंथाङा आर्मिनि बेबायदि माबा मोनसे मुभमेन्ट नुदों, ना बेबायदि माबा मोनसे अपारेशन नोंथाङा नुदों बर्तमानाव। बेनिखायनो नोंथाङा बहुत आजादियाव थानानै नोंथांनि मेन्टेलिटिजों काश्मीरनि मानसिफोरनि मेन्टेलिटिखौ जुदि रुजुयोबा बे गोरोन्थि। आरो बे बाथ्रायाबो सैथो, जायफोर मानसिफोरा मिडियायाव फैनानै बाथ्रा बुंदों बिसोरो सब साधारन मानसि, सोरबा मजदुर, सोरबा बेबायदि माने एसेबां बेबायदि हायार लेभेलनि पार्सन नङा इसोर सासेबो। बिसोर जाबाय साधारन मानसि जायफोरनियाव नलेजआबो खम दं। स' बिसोरनि सेन्टेन्सखौ लानानै जोङो माब्लाबो कनक्लुजन खालामनो हाया जे काश्मीरनि मानसिफोरा बेबायदि सानो। बे जाबाय आलाग बिसय। नाथाय आंनि बिसया जाबाय ओरैमोन जे बर्तमानाव जोंनि भारतआ मा रोखोमनि वारफेयार सोलिबाय थादों। साइक'लजिकेल वारफेयार, इन्टेलिजेन्स वारफेयार सोलिबाय थादों, इनफरमेसन वारफेयार सोलिबाय थादों, आरो बेल' नङा, वाटार स्ट्राइक सोलिदों, ब्लकेड सोलिदों, एयार स्पेसखौ बन्द खालामदों, पाकिस्ताननि रेजिस्टार्ड फ्लाइटआ इन्डियानि साजों बिरलांनो हायो। स' गोबां रोखोमनि दावहा सोलिबाय थादों। आरो बै दावहानि समाव जोङो मरेलखौ जोङो डाउन खालामनाङा बेखौसो होनदों। बेवहाय मरेल डाउन जायोबा मा जागोन? अब्ला आर्मिफोरनि गोसोआ बायनोबो हागौ। सासे बिथाङा कमेन्ट्स लिरदों मोनसे बाथ्रा जे मोजांसो रियेल बाथ्राखौ लाबबासो जों एलार्ट जानानै थानो हागोन। बे दावहानि समाव बेयो जेबो भेलिड गैया बे बाथ्राया। जुदि मोनसे हादरा सोरबा हादरजों जुदि दावहा जानो नागिरदोंबा बै समाव गावनि दुर्बलताखौ दिन्थिनाया मूर्खनि नेरसोन। गावनि दुर्बलताखौ दिन्थिनाया दावहायाव जेननायनि नेरसोन। बेनिखायनो आं बे बाथ्राखौसो बुंदों आरो। स' बेबायदि दिन्थिनाङा। बेखौ नोंथाङा जुदि आदारवाइस लायोबा, अन्ध भक्त जुदि नोंथांमोना जायोबा, अब्ला मा बुंगोन आरो? बुंनोथ' भाषा गैया। बेवहाय नोंथांमोना आंनि मोनफ्रोम भिडिअखौ नाय। दिनैसिम रावखौबो बबेबा सुबुंखौ जिमान गाज्रिबाबो गाज्रि होननानै आं भिडिअ बानायफेराखै दिनैसिम माने बेबायदि नोंथांमोना आंनियाव कन्टेन्ट नुनाय नङा। बबेखानि आं जाय कन्टेन्टखौ लानानै फैयो बेबायदि कन्टेन्टखौथ' बर' मानसिया बानायानोखा रावबो। मेक्सिमाम मानसियानो बानाया आंनि बायदि कन्टेन्टखौ। जोबोद खम जाय साफा सानै बिथांमोना बानायनो नाजायो बेखौबोथ' रावबो नायानोखा, नङा होमबा? स' बेबायदि बेवहाय नोंथांमोना नुगोन माखासे इनफरमेसनसो नुगोन आंनियाव। इनफरमेसन आरो जाय बाथ्रा बुंदों आङो बे बाथ्रायाबो रियेल। बैफोर बाथ्राफोरखौ दिनै नोंथांमोना बी बॉयसनिफ्राय खोनादों। मा बिदिब्ला नोंथांमोननि गामियाव जायफोर फौजि साकरि मावनाय दङ बिथांमोना दिनैसिम खनसेबो खिन्थायाखै नामा? जुदि नोंथांमोना काश्मीरनि मानसिफोरजों माब्लाबा कलेजफोराव जुदि फरायजोबनो मोनदोंबा, इउनिभार्सिटिफोराव, मा बिथांमोननो नोंथांमोना खनसेबो सोंफेराखै जे काश्मीरनि मानसिफोरनि साननाय हनाया मा? काश्मीरनि स्टेटासा मा? 370 धाराया मा? 35A मामोन? 1950आव
माबायदि जवाहरलाल नेहरुआ माबायदि खालामदोंमोन काश्मीरनि स्टेटासखौ काश्मीरा बोरै इन्डियानि सिङाव फैनाय काश्मीरखौ उदांस्रि जानाय समाव मा स्टेटासजों माने थानो होदोंमोन जे जायजों थानो हागोन इन्डियाजों पाकिस्तानजों आरो हारसिं थायोबाबो थानो हागोन बेबायदि मोनथाम रोखोमनि अफार सोलिदोंमोन मा नोंथांमोना बैफोर बाथ्राखौ होमबा बावगारजोब्बाय नामा मा बिजाबाव फरायना मोननाय बाथ्राखौ सब बावगारलांजोब्बाय नामा नोंथांमोना बिदिब्ला जायफोर नोंथांमोना कमेन्ट्स लिरदों आरो स' जाय हादरा उदांमोन बेखौ बोलोजों सोरबा सेनानै लादों बे पलिटिक्स दं बेवहाय पाकिस्ताना बोलोजों सेदों आरो इन्डिया मा कूटनीतिनि हेफाजाबै सेदों स' राजा हरि सिंहा उपाय गैया जानानै इन्डियाजों मा खालामनो गोनां जादोंमोन बिलय खालामनो गोनां जादोंमोन इन्डियायाव एनेक्स खालामनो गोनां जादोंमोन नाथाय बै एनेक्स खालामदोंबाबो मा खालामदों पाकिस्ताना बै जायगानि मानसिनि माइन्डखौ गोबां डाइभार्ट खालामबाय थादों आरो नन स्टप टेररिज्म क्रिएट खालामनानै बेहाय स्प्रेड खालामनानै बै गोबां मानसिनि साननाय हनायखौ मा खालामदों चेन्ज खालामदों स' गासैबो न'खरावनो गासैबो हादरावनो माथाय बिभिसन थाखायो स' काश्मीरावबो बिभिसन दङ नाथाय गासैबोथ' बेबायदि जानो हाया बेनो आरो बाथ्राया जाहैबाय जुदि दावहा जामारोबा नोंथांनि जुदि मोनसे सेन्टेन्सआ बे दुर्बल पइन्ट जायोबा बेखौसो मोनसे आं रिपिखां होदोंमोन आरो बेखौ नोंथांमोना मा रोखोमनि लादो बे नोंथांमोननि बिसय गोबाथ' बुंदों सासे मानसियाथ' बुंदों मा सासे कमेन्ट्स लिरग्राया बुंदों मा जे एसेबां गोरों मोनबा नों साख्रिखौनो मावखागौमोन नाथाय बिथाङा माने मानो बिदि बुंदों मा बिथाङा बहुत गिदिर साख्रि मावनो मा बिदि गाव साख्रि मावनायखायनो हमना ला जों बायदि मानसिफोरा हमना ला साख्रि मावा आंथ' साख्रि मावनो दाव जुदि नोंथाङा मिथियाबा आंथ' साख्रि मावो बेखौबो आं खिन्थाबाय अब्ला जायफोर मानसिफोरा साख्रि मावालासिनो इउटिउब बानायदों बै मानसिफोरखौ नोंथाङा इनसाल्ट खालामगोन नामा स' बिदि नङा लोगोफोर इउटिउबा सोरबा साख्रि लानो थाखाय साख्रि गैयिनि थाखाय बा इउटिउबाव मोजां बाथ्रा बुङोबा बिनिफ्राय बै मानसिया हमना ला साख्रि गैयाबा बै मानसिखौ इनसाल्ट खालामनांगोन जेबो गैया लोगोफोर नाथाय नोंथाङा मा मावो गावखौ खिन्थाना ला स' साख्रिजों इउटिउबजों जेबो रिलेसन गैया लोगोफोर साख्रिया बेलेग बिसय इउटिउबा बेलेग बिसय आरोबाव सासेयाथ' बुंदों मा बि बयस बादि नों जानो हादों नामा आं मोनसे बाथ्रा बुंगोन मा बि बयसआ बिदिब्ला थांनानै काश्मीराव थांनानै मणिपुराव थांनानै बा गुबुन जायगायाव बांलादेशआव थांनानै बेबायदि बुंनो हागोन ना इन्डियानि एगेन्स्टआव नोंसोर माने बेबायदि खालामदों हागोन नोंथाङा बुंनो हाया स' गासैबो मानसिनि दुर्बलता थायो लोगोफोर बेनिखायनो वान साइड जुदि नोंथांमोना नुयोबा गोरोन्थि जागोन सबनियावनो गोरोन्थि थायो आरो बेवहायथ' आं बि बयसनि जेबो गोरोन्थिखौनो नुवाखै खारन बिथाङा बिन्दास खामानि मावदों बरिया खामानि मावदों बे खामानिखौ जोंबो मावजानायखौ लुबैयो बिथाङा साहस दं बिथाङा सम दं थाखा दं फैसा दं बेरायबाय थानाय दुनियाखानाव दिनै बिथाङा समाजनि थाखाय मा मावदों बेबायदि जागोन ना बाथ्राफोरा नाथाय आं बेबायदि सानाखैनोखा बे जाबाय नोंथांमोननि बुंनायनि थाखाय रिप्लाय होनो गोनां जादों स' बेबायदि बुंनांगोन स' बि बयसआ काश्मीराव थांनानै सानसेनि थाखाय थांनानै सानै मानसिखौ कुइसन सोंनानै बुंबाय जे काश्मीरा इन्डियानि पार्ट नङा बै जाय मानसिया बुंदों बै मानसिया अट' ड्राइभार बिनि क्वालिटिया मा बिनि क्वालिफिकेसना मा बिया बेसेबां नलेज दं बै बाथ्राखौथ' मिथिनांगोन ना स' बै लेभेलनि मानसिनि बाथ्रा बुंनाया जेबो भेलु गैया बै बुस्थुखौ जों बुजिनांगोन सासे भेलुलेस पार्सननि बाथ्राखौ लानानै नोंथाङा जुदि 100% 90% कनक्लुजनाव फैयोबा बेखौ गासैबो थाखोनि मानसिया गनायगोन जानो थ' आंबो सासे मानसि आंनि नोजोराव मा बेबायदिया बे बिथाङा जाय बुस्थुखौ नुदों बे बाथ्राया रियेल जम्मु एन्ड काश्मीराव बे रियेल नाथाय बेखौ दिन्थिनायनि सम नङा बेखौ बुंग्राबोथ' थानांगोन ना स' बेबायदि बेखौ आं माने बुजायनो नाजादों आरोबाव सानैसो कमेन्ट्स लिरदों बिसोरनि लेंगुवेजआनो ओरैबायदि गाज्रिखा लेंगुवेजआनो गावनि परिचय बै लेंगुवेजखौथ' आं बुंखायाबो नाथाय बिसोरनि लेंगुवेजआनो माने गावनि परिचय गाव बेसे मोजां मानसि नङा होमबा आंथ' बेबायदि बेड लेंगुवेजजों भिडिअ बानायाखैना लोगोफोर स' बेबायदि आरो आं कमेन्ट्सनि सायाव भिडिअ लाबोआ खारन बि बयसआ बर'फोरनि गेजेराव सबसे बांसिन साबस्क्राइबार फलोवार्स थानाय मानसि नङा होमबा फलोवार्स थानाय इउटिउबार आं इउटिउबनि मोनसे बाथ्रा बुंनाय इउटिउबा मा बुस्थु इउटिउब इज नाथिं दा नोंथांमोना मा माने जों बायदि फिसा इउटिउबारखौ मानसि नङै बायदि जाबायदि बुंदों जाय बिथांमोना कमेन्ट्स लिरदों दे आंनि एगेन्स्टआव आरो रिसर्स पार्सन सोरखौ होनो नोंथाङा समाजनो मा होनो हादों नोंथाङा गामिनो मा होनो हादों मोनसेबो प्लेटफर्माव माथो नुवा गेदेर इउटिउबारफोरखौ माथो मोनसेबो प्लेटफर्माव फैनानै समाजारि प्लेटफर्माव फैनानै मोनसेबो माथो नुवा जोंलाय बोसोन होनायखौनो नोंथांनि पारफरमेन्सआ मा जातिनि थाखाय स' बहुत कुइसन जायो लोगोफोर बेनिखायनो फिसा इउटिउबाराथ' जों बायदि फिसा इउटिउबाराथ' जेबो गैखायानोखा जों जेबो मावनो हायाखै गेदेर इउटिउबारा मा मावो दिन्थिना हो बि बयस बादि जोंबो जानो नाजादों खिन्थु हाया लोगोफोर
सबबो बी बॉयज जानो हाया बी बॉयज बादि सबबो दुनियाखौ गिदिंनो हाया खारथिं बारथिं खालामनाया सबाबो एसेबां सम थाया एसेबां थाखा थाया सब मानसियाबो मोनसे निजा निजा स्टेटास थायो लोगोफोर बै स्टेटास हिसाबैसो खामानि मावनांगोन ना बेनिखायनो नों बी बॉयज बादि जानो हागोन नामा मानो बी बॉयज बादि जानो बी बॉयजआबो आं बादि जानो हाया नङा होमबा नोंथाङा जा कमेन्ट्स लिरदो नोंथाङा जाबायदि लेथ्रा लेंगुवेज लिरदो बै गाज्रि लेंगुवेजखौ बी बॉयजआबो लिरनो हाया माब्लाबा नोंथाङा जाय बी बॉयजनि जानायनि बाथ्रा बुंदों नाथाय नोंथांनि लेंगुवेजआ एक्सेप्टेबल नङा स' बाथ्राया जाहैबाय मा रावबो माने गुबुननि महरखौ लानो हाया रुपखौ लानो हाया सबबो आलादा आलादाखा आरो बेनिखायनो आं बुंगोन जे इन्डिया पाकिस्ताननि गेजेराव जि दावहानि थासारि जुदि क्रिएट जायोबा जायाबाथ' जेबो नङा जुदि फिउचाराव जुदि जेबो जायाबा जेसेबां हायो थांनानै काश्मीराव भिडिअ बानाय नो डाउट काश्मीरनि आसलि रियेलिटिखौ दिन्थि मा प्रब्लेम दं दिन्थि नाथाय दावहानि समाव नङा लोगोफोर नोंथांमोन आं बे रियेलिटि मोनसे बाथ्रा बुंगोन नाय सासे सीआरपीएफआ पाकिस्ताननि आइजोखौ हाबा खालामदोंमोन नाथाय बिनि सायाव एलिगेसना जाहैबाय मा बियो बे बाथ्राखौ खिन्थायाखैमोन सासपेन्ड लोगो लोगो हाबा जाखानाय आइजोफोरखौ पाकिस्तानाव दैथायहरफिनबाय थादों बेखौ नोंथांमोना नुदों स' जोंनि सरकारा ओरैबायदि स्ट्रिक्ट कन्डिशनाव दङ रावखौबो एक्सकिउज होनायनि मदाव गैया लोगोफोर बे बाथ्राखौ बुजिनाया मोजां स' माब्ला नोंनियाव पुलिसनि दान्दाया गोलैगोन नों हमस्लाबना मोननाय नङा जेब्ला हादरनि रैखाथिनि बाथ्रा फैयो जेब्ला इन्टारनेल सिकिउरिटि नेशनेल सिकिउरिटिनि बाथ्रा फैयोना अब्ला नोंथांनि बै बयानबाजि नोंथांनि बै डायलग बाजिया सोलिनाय नङा लोगोफोर गासैबो खनसेनो जालदाब खालामजोबगोन आरो बेसो सोलियो जेब्ला हादराव खैफोद फैयो बा जोबोर गिदिर मोनसे थांखि लायो अब्लाथ' सोरखौबा दानख्लायनोबो गोनां जायो बेनो जाबाय सिस्टेम बेनो मिथिंगानि नेम लोगोफोर बेखौ बुजिनाया दरकार नङा होमबा पाकिस्ताननि एकाउन्ट माखासेखौ बेन खालामनाय नुदों इन्डियानिबो जायफोरा पाकिस्तानखौ सापर्ट खालामदों जायनि भिडिअफोरा जायनि चेनेलफोरा माने पाकिस्तानखौ सापर्ट खालामनाय बायदि जादों सेन्टेन्स आरो माने आनइन्टेनसनेलि सापर्ट खालामनाय बायदि जादों बैफोरखौबो बेन खालामगासिनो माने डिजिटेल स्ट्राइक खालामगासिनो ओरैनो खालामाखै डिजिटेल स्ट्राइक दसे समनि थाखाय पार्मानेन्ट नङा बेफोर स्ट्राइकआ दसे समनि थाखाय जेब्लासिम इन्डिया टार्गेटखौ सल्भ खालामनो हाया जाफुंसारनो हाया अब्लासिम माने बेबायदिया थागोन आरो बे बेना सोलिबाय थागोन बिनि उनाव जेब्ला टार्गेटआ जाफुंसारगोन अब्ला निश्चय गासैबो बेनखौ बोखारफिननाय थांगोन बे बाथ्राया रोखा बेनोमोन नोंथांमोना थारैनो बुजिबाय नोंथांमोन फिन बुंगोन बी बॉयसआनो जा सोरबा इउटिउबारानो जा बिराद गेदेर बर'नि इउटिउबारानो जा रावनिबो एगेन्स्ट आं दिनैसिम बाथ्रा बुंफेराखै आरो बुंनायबो नङा खारन जोंनि बर' जातियाव नांगौ बेबायदिखाय आरो बेबायदि थांनानै साहसि भिडिअ बानायनायखौबो जोंनो नांगौ नाथाय जायफोर नोंथांमोना बुजिया सोमजिया बाथ्रा बुंदों नोंथांमोनहा बुंदों नोंथांनि लेंगुवेजआ नोंथांनि परिचय आरो बे बाथ्राया सैथो नोंथांमोना जायफोरा बेबायदि सानदों माने होबथानो हागोन बेबायदि बुंनानै आरो सोरबा सासेथ' बुंदों कपिराइट स्ट्राइकनि बाथ्रा बुंदों थिग दं कपिराइट स्ट्राइक होबाय सासे मिलियन फलोअर्स थानाय मानसिया कुनु जेबो क्लुआनो गैया कपिराइट होनाय कपिराइटखौ माब्ला होयो बेखौबोथ' मिथिनांगोन ना मा कन्डिशनाव कपिराइट स्ट्राइक होयो बेखौबोथ' मिथिनांगोन ना कपिराइट स्ट्राइक होबायानो दे डिलिट जाबायानो दे डिलिट जानायाव मा लस जागोन नाङा आंनि चेनेल डिलिट जानायाव गोदान चेनेल बानायगोन गोदान चेनेल बानायनानै मा खालामगोन भिडिअ होगोन माखाय चेनेला मोनसे डिलिट जादों मोनसे बानायगोन मा गेदेर खोथा आंथ' सोरबा कपिराइट स्ट्राइक होबायखौ रिक्वेस्टबो खालामनाय नङा थिग दं स्ट्राइक हो डिलिट नङा होमबा मा गेदेर बुस्थु इउटिउब चेनेला मा बुस्थु ससियेल मिडिया गोदान इमेल बानाय चेनेल लागाव गोदान चेनेल बानाय आरो भिडिअ हो बास बेनोथ' इउटिउब चेनेल ना बाखि नोंथांमोना थारैनो बुजिबाय आंनि इन्टेनसना जेबो गाज्रि नङा जेबो गाज्रि साननाय गैया आंनियाव आं जेबो बुङाखै बिनि एगेन्स्टआव नोंथाङा गावसो साननानै लादों आरो नोंथांनि साननाया जाम्बानि साननाय स' जायफोरा सानदों बेखौ मोजां भिडिअखौ नायनानै बुजिना ला आं मानो बुंदों नेशनेल सिकिउरिटिनि बाथ्रा बुंदों आङो जे नोंथांमोना जुदि काश्मीरनि मानसिफोरनि साननाया बेबायदि होनना दासो मिथिदोंबा दिनैसिम बे नलेजआनो गैया बे गियानाथ' आंनो दानिफ्राय 20 बोसोर सिगांनो दं नाथाय नोंथांनाव दिनैसो फैदो बे मा बाथ्रा बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय आरो बे भिडिअआव नोंथांमोना मा कमेन्ट्स लिरो बेखौबो आं नायलायगोन